गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। पायनिर एकाडेमि बर्मानि साबा फरायसाया मैया एबा 18 जुनाव फोसावजानाय JEE एडभान्स आनजादाव उथ्रिसार जानो हादों। उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि मुङा फारियै कमल बर', जोंसार बर', दानसोरां नार्जारी, मृत्युंजय बसुमतारी आरो ननिता बसुमतारी। बिसोर साबा फरायसाफोरनि गेजेराव कमल बर'आ गासै 70 नम्बर मोननो हादों, जोंसार बर'आ गासै 57 नम्बर, मृत्युंजय बसुमतारीया गासै 51 नम्बर, दानसोरां नार्जारीया गासै 59 नम्बर आरो ननिता बसुमतारीया गासै 49 नम्बर मोननो हादों। बिसोर साबा फरायसाया मैया एबा 18 जुनाव फोसावनानै होनाय JEE एडभान्स आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ लानानै पायनिर एकाडेमि बर्मानि गोरायुं आरो सामलाय आफादनि दैदेनगिरिफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। UPPL दोलोआ नोजोर बड'लेण्ड मुंनि 3 दानारि खुगा लाइसि बेखेवदों। क'क्राझार सहराव थानाय UPPL दोलोनि मावखुलियाव मैया एबा 18 जुन खालि बे खुगा लाइसिखौ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। UPPL राजखान्थि दोलोनि दिहुनथाइ 3 दानारि लाइसि नोजोर बड'लेण्डखौ बर', असमिया आरो इंराजि रावजों लोगोसे गोबां रावजों बड'लेण्ड ओनसोलाव मावफुंनाय जौगाखां खामानिफोरखौ रायजो राजाफोरनो जेब्लायबो फोसावलांबाय थागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होयो। बड'लेण्ड ओनसोलनि जौगालु बिथांखिफोरखौ बे दानथामारि लाइसिनि गेजेरजों जेब्लायबो रायजो राजाफोरा मोनफुंनो हागोन होननानै गाहाय सुजुगिरि जामशेर आलीआ फोरमायना होदों। बे 3 दानारि लाइसि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी, EM रन्जित बसुमतारी, राकेश ब्रह्मजों लोगोसे नोजोर बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, सुजुगिरि जामशेर आली आरो लोगो सुजुगिरि हान्थिगिरि नार्जारी आरो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लायो। रायजोआव मोब्लिब बिल बांनायखौ लानानै तृणमूल कंग्रेसनि गाहाय आफादगिरि रिपुन बरानि दैदेननायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायजों लोगोसे रायजोआव मोब्लिबनि बिल बांनाया रायजो नाङैनो सुबुंफोरखौ बागदावखांहोदों। थांनाय माखासे सान सिगां APDCLआ जीवनधारा स्किमनि कन्जिउमारफोरनिखौ पार इउनिटआव 30 फैसा आरो गुबुन सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय पार इउनिटआव 70 फैसा बारायबावनायनि बाथ्रा फोसावनानै होदोंमोन। रायजोआव बेबादि थासारिखौ लानानै गोबाङानो सरकारनि सायाव दाय जाबसिनदोंमोन। बेबादिनो मोब्लिबनि बिल बांनायखौ लानानै रायजोनि तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बरानि दैदेननायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जायो। रायजोनि मोब्लिब बिल बांनायखौ थाबैनो खमायनानै होनांगौनि गोख्रों रावजों दाबि खालामदों। आफादखौ सोरजोंबा चेलेन्ज नांनो एबा बादायलायनो गोदान आफाद दायोब्ला माहारि समाजनि खहा जागोन आरो दायो बर' हारियाव हाथियारजों सोमावसारनायनि गोनांथि गैला। बे बाथ्राखौ बुंदों मिरुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि एबा UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा मैया सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सिलाफोथार ओनसोलाव समाज सांग्रांथि मेल लानाय जादोंमोन। बे मेलाव गाहाय आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी बिथाङाबो बाहागो लायो। बे मेलनि गेजेरजों मनरन्जन बसुमतारी बिथाङा बर'नि गेजेराव गोदान आफाद जोनोम जानायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बुंथिनाय बायदिब्ला बर'नि गेजेराव हाथियारजों सोमावसारनाय आफादनि गोनांथि गैला आरो दानि डिजिटेल जुगाव हाथियार हमनानै बिग्रायनो साननाया गोरलै नङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।